हासिरा जाबाय जादोंनि थाखाय नै नोगोर रायहरबाय नोंनि थाखाय नासो बेथा हेल' गाइस वेलकाम टू माय इउटुब चेनेल नोंथांखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायला ओमफ्राय दिनैनि भिडिअआ ओरैनो सिम्पल जागोन ब्लग भिडिअ ओमफ्राय जों दा न' खाथिनि फोथारावनो दं नै जोंना न' खाथियाव बिदि लांदां जायगा दं ओमफ्राय न'आ हर थाबाय ओमफ्राय नै आबैया माबायदि गेलेयो बोरमाजों गेलेयो बोरैबादि फानगोन नायबाय थानांगौ बेखौनो नै दसे गेलेहोफैदां बेखौ न' खाथियाव बारा लोगो गैयाना ओमफ्राय राव जेरावबो हगार हरा एसे उन्दैद्रायोना बेखौनो सासे थाफाबाय थानांगौ बेजों बिराद दुस्थ' खालामो बियो बिदियावनो खेनसे आंजों मनाव सोखांजाबाय बियो सिखांनाय जादों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय ओमफ्राय हरै गामि दरसेयावहाय खेला जादों खोमा माइक दामनाय खोनागासिनो ओमफ्राय जोंनि गामियावहाय जाया खेलाबो जाया नङाब्ला खेला जानायबा आं देखायगौमोन आमथिसुवानि हरै गामि दरसेयाव खेला जादों ओमफ्राय बाबा बुलौ बे दैयाना मा होनो अखा हाबाल'सो एसे गिदिर जायो ओमफ्राय दिनैबो दै फैदेरनाय गैयाना बाव जाम्फै गैयाना बेयो बिदिनो थासिगोन आरो रानबावगोन आरो बे दिनैसो सान्दुं दुंदोंना बे रानबावगोन नङाबा बे थाया बे दैया थाया बे रानजोबो दा सान्दुंआ दिनैसो दुंदों नालाय ओंखायनो दा एसे दंबावो दैया जाम्फै गैयिखायनो दै थाया अखा हानायावनो गायखाना ला होननायसो अखा हानायावनो गायना ला अखा गैलाबाथाय गैलाबो आरो ओंखाम रसा नांगोन आरो जाम्फै गैया बे जोंनि नैबे बे एरियायाव सिगां दंमोन हजों ओमफ्राय दा बे बान्दोआ बायनानै बै मेन दै माबा दङ बे 12 मासिया बोहैबाय थायो बे दैया बिजोंसो थाङो दा गाव गोसोबायदि गेलेनो मोनबाय नालाय नुदों माबायदि गेलेयो नै गेलेनाया हायो हिनजावासो खुसिथार गारजिया आया दै जिरायबाय फेसिबायथ' थांसै फैदाबा थांसै आया बिदि गेलेयो थराब जाबायदां थांसै फैदो सिथर जायोलै आयौ बोलाव दं बोलाव ओमफ्राय बेखौ दा दुब्लिखौ खालि नुनाया देनाहाय माइ गायबा सोमखोर नुसिगोन आरो बर' गामि नुखायो बै गायखांनानै मास मोनसे मोननै थानानै माइया सोमखाङा होमबा बै समाव बिराद साइस नुयोना लोगोफोर माइ गायनाय जायगाखौ गोसोम सोमखोर आरामनो दाबादि बोथोराव सान्दुं गैया सान्दुंबो बारा नङा बेलासिरोम बोथोराव बेरायनो मोजां जायो आरो बारबो खोलो बारदो बेनि सायाव गुसु आराम नायनो मोजां दा नैबे लांदां नुनाय जायगाया र' मास मोनसे नंद्रायला सप्ता खनथामसोनि उनावनो आराम समायना सोमखोर नुसिगोन आरो बेखौ नैबे फुरा बेखौ माइ गायजोबो नालाय ओमफ्राय बै बेलसानायाथ' साहा बागानसो गायखाबाय नैबे गेजेरना गय ओमफ्राय बैबो साहा बागान बै खोला जोंना ओमफ्राय साहायावबो लाब दं गयजों साहाजों गायनानै लाब दं ओमफ्राय माइखौबो गारद्रायनो हाया माइखौबो जायो जों माइरं मोनो माइखौबो गारनो हाया माइनि दामाबो बिराद दाम जाबाय दा 1000 गाहाम थांबाय नो उनाव माथो दा थांसै फैदाबा थांसै थांला फैदो जाबाय गेलेबाय नुदों खारलायबाव नुदों फैदो थांसै सल थाङानो थांनांगौ थांसै ओमफ्राय लाबोफिननायनि दै जादों आं थाङा नै लाबोफिना नै एबाय था नै थौ बुफिननोसो नागिरदों ओंखायनो नागिरदों बियो थि दहानिफ्रायनो नै थौ बुनो नागिरनाया बा बैया गेलेदों नायजादों हासिरा जाबाय जादोंनि थाखाय नै नोगोर रायहरबाय नोंनि थाखाय नासो खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया
ओमफ्राय नोंथांमोननो आमसुवानि लामा एवनायखौ एसे देखायनि जोंनि गामिनि लामा एवनायखौ माबादि एवदों आंबो बांद्राय मोजाङानो दाबो माबायाखै नायाखै होनजायो बिदि एवदों बांद्राय एवनाय बादिखौनो नुवा माथो एसे अरसिन नुबाय आरो साइड साइडनिखौ एवदोंमोन नालाय गय बिबारासो अयथासार लादों थाजोबना थाजोबाथाय ओरैबो गय बिबारजों ओरैनो ओरै गय बागान जाजोब्बाय नेटानो दा जोंनाव नांलाबायला नेटा बे गयानो ओरैबो गय दंना गय होथेजोब्बाय सेस बागान जाजोब्बाय ओमफ्राय नेटानो नांनो नागिरला जिअ'आ बिराद प्रब्लेम होग्रा जाबाय आं नङाबा सिगां हाब सुंथालायसोमोन एयारटेलाथ' सोलिखाया जाबाय जोंनि न'आव एयारटेला सोलिया मबाइल फिसायावबा फन रायलायनो आन्था नांगोन आरो ओमफ्राय गिदिरावबा जाया जेबो जाया खामानि होआ जोंनाव एयारटेला ओमफ्राय जिखुनु जादोआ दिनै भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम बाय बाय।